आसाम आयेन आफादनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय लाइमोन सरजाबनाय हाबाफारि गाबोन श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव जागोन। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव मख'जाथाव हाबाफारि महरै आसामनि गुबुन गुबुन जायगानि मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमानि फरायसाफोरखौ सांसदारि हाबाफारिनि सोमोन्दै मिथिहोनायनि मोनसे गिदिर हाबाफारि महरै गिबि खेबनि थाखाय जथुमगोन। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिगोन गुजरात आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां शंकरभाई चौधुरीया आरो थांखिजानाय आलासि महरै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि लेङाइ गिसिया प्रफेसार ननि गपाल महन्तआ। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिजों लोगोसे लेङाइ बुंथिगिरि डाक्टर नमल ममिनाबो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय बाहागो लानाय फरायसाफोरजों मोगा-मोगि रायज्लायनायाव बाहागो लागोन। मख'जाथावनि गिबि खेबनि थाखाय खुंनाय बे लाइमोन सरजाबनाय हाबाफारिनि गुबै आयदाया जाबाय आसाम आयेन आफादनि बिखान्थि आरो हाबाफारि सामलायनायनि सोमोन्दै लाइमोन फरायसाफोरनो मिथिहोनाय। आसाम आयेन आफादनि हाबाफारिया माबायदियै सोलियो, आसाम आयेन आफादाव आयेन दानाय, रेबजेननाय बिखान्थि एबा बिलखौ बोरैहाय आयेनसिम गनायथि होनाय जायो, रायजोनि थाखाय रांबावजाखौ बोरैहाय थियारि खालामो, आयेन आफादनि जथुमाव बोरैहाय गनायथि होनाय जायो, आयेन आफादाव रायजोफोरनि जेंना जेंसिफोरखौ बोरैहाय सावरायनाय जायो, सोंथि बोरै दिखाङो, फिननाय बोरैहाय होयो, बुंथिगिरि लेङाइ बुंथिगिरि आरो एमएलएफोरनि बिफावआ आयेन आफादाव माबादि, सरकारनि मन्थ्रिफोरनि बिफावआ मा, बेफोरनि गासै आयेन आफादाव बोरैहाय सोलियो एबा आसाम आयेन आफादनि हाबाफारि आरो बिखान्थि सामलायनायनि खान्थि बिजाबनि बिफावआ माबादि, बेफोरखौ लानानैनो सावरायनाय जथुमा जागोन। आसाम आयेन आफादाव बेफोरनि अनगायै गुबुन गुबुन गोजोर आफादफोरा बोरैहाय सरकारनि हाबाफारिफोरखौ नोजोर होयो, रायजोफोरनि जेंना जेंसिफोरखौ लानानै बोरैहाय आसाम आयेन आफादनि गुबुन गुबुन आफादफोरनो आर'जलाइ दैथायनो हायो, बेफोरखौ फरायसाफोरा रोखायै मिथिनो हागोन। बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला जोंनि लाइमोनफोरखौ आसाम आयेन आफादनि बिखान्थिखौ सोलोंनायनि अनगायै रोंगौथि लानानै सांसदारि हाबाफारिनि सोमोन्दै रोंखा-राखा खालामनायानो बे हाबाफारिनि गुबै थांखि। बे हाबाफारियाव गासै 1200निबो बांसिन फरायसाफ्रा बाहागो लागोन। गुवाहाटी मुलुगसोलोंसालि, कटन मुलुगसोलोंसालि, डन बस्क' मुलुगसोलोंसालि, रयेल ग्लबेल मुलुगसोलोंसालि, डाउनटाउन मुलुगसोलोंसालि, बेलतला फरायसालिमा, कर्मश्री हितेश्वर शइकिया फरायसालिमा, गुवाहाटी फरायसालिमा, गुवाहाटी कमार्स कलेज, ललित चन्द्र बराली कलेज, वेस्ट गुवाहाटी कलेज अफ एजुकेशन, BRM गभ ल' कलेज, JB ल' कलेज, राधा गोविंद बरुवा कलेज, AIMT कलेज, SB देवरा कलेज, दिसपुर कलेज, BMBB कमार्स कलेज, आर्य विद्यापीठ कलेज, नर्थ गुवाहाटी कलेज, इउनिभार्सिटी ल' कलेज, प्रागज्योतिष ल' कलेज, सन्दिगय गार्लस कलेज, B बरुवा कलेज, आइकन कमार्स कलेज, KC दास कमार्स कलेज, DD बरुवा कलेज, पान्डु कलेज, प्रभिन्स कलेज, दिसपुर ल' कलेज, NEF ल' कलेज, हरि गायत्री दास कलेज, नेशनेल ल' इउनिभार्सिटी एन्ड जुडिशियेल एकाडेमी, गरेश्वर कलेज, NRDS कलेज, नागार्जुली कलेज, डिमाकुसि कलेज, भेरगाव कलेज, टंला कलेज, फेराबारि कलेज आरो ट्रिनिटी जुनियर कलेजनि फरायसाफ्रा बाहागो लागोन।